जय हिन्द मेडामनि रुमाव मोनफैबाय बेनिफ्राय आं दिनै नोंथांमोननो बाजैनि रुमखौ देखायनि बाजैया माबायदि थायो बेनिफ्राय दा बेलासियाव सिमलायाव सेंग्राफोरजों फुटबल गेलेनांगोन बायदि मोनदों आं ओरैनोथ' थानो हानाय नङा बेलासि दसे सेंग्राफोरनो गोबां देखायनो गोनां दङ आंनिया हिन्जावा बहा खारखो बाजैया नोंसोरनि बाजैया बहा खारखो सेंग्राफोरनो देखायनि र' सेंग्राफोर मायबा मोनसे खामायनो हायोब्ला बेफोरबायदि बायना होनो हागोन नङाब्ला हिन्जावा गावगाय खामायनो हायोब्ला बेफोरबायदि मा दखना बायना लागोन ना दा गासैबो हिन्जावफोराथ' गाननाय जोमनाय देलायनाय गोबां बुस्थु नांगौ जायो दखना दा सेंग्राफोर दखना होनो हागोन ना हिन्जावफोरनो बायना बे आं होनाय नङा दे बाजैया गावनो बायनाय गोजा इमान दखना सानफ्रोमबो दखना बायो अब्ला नाय दाम खमियानो जा बुरजायानो जा लफाय बिबार बुंजोबना दं बेनिफ्राय नै दाख्लै हाबायाव रिसेपसनाव गानहोनो थाखाय बायदोंमोन बेखौ रङियायाव एसे दाम खमाव मोनो दे बाट बे दखनाखौ आं ओरै सोनाबजा सोंदो सोनाबा बहुत दाम होनो जायखिजाया दखनायानो सोनाबा दाम दे क'क्राझारजों इसेबाबो बारा बेनिफ्राय बेखौ आं रङियायाव 18,000 गाननाय जायासै दे सेंग्राफोर बाजैनो लाबोदोंमोन 18,000नि नै बे दखनायानो 18,000 नाय बेनिफ्राय आं बाजैखौ बुंखादो आरो 18,000नि दखना गाननानै ओंखाम उखैबा सोला सोला थाबाय थादो होनना इमान दामि दामि नांगौ जायो नुदोंना हिन्जावफोरनो जोंनियाथ' नै 900 1000 900 नाथाय बिसोरनो बेसेबां दामि दामि ड्रेस ओंखारनायलाय आरो बेखिनियाव भगबान बेसे दखना दङ सेंग्राफोर होनो हानांगोन नङाबा हिन्जावफोरा आरो बेनिफ्राय बे बिजाब सब बिजाब गोजा दा बिजाब दोनग्राबो बायना होबावनांगोन एसेबां बिजाब फरायनो गोनां बाबा बहुत बिजाब फरायनांगौ माथोलै दा बाजैनियाव ओरैबायदि बिजाब दङ आङो बाजैया बेफोर बिजाबखौ फरायमारदोंना माराखै गाबोननिफ्राय लागातार आङो जायखिजाया बिजाब लागोन बेनिफ्राय आं बाजैखौ बुंगोन बे बिजाबखौ फरायनानै गथ'फोरखौ बुजायना हो गाबोननिफ्राय गाबोन स्टार्ट जागोन हा लागातार बाजैखौ आं गाबोननो मा खालामगोन एसेबां बिजाब दंना आरो दंबावो बेबो बिजाब दा बाजैनो रुमाबो एन्जर जाजोबदोनो हा एन्जरबो होखारबावनांगौ एन्जरखौ बोरै होखारगोन दा बाजैया बिराद भगबान फुजियो दे नै बाजैया निरामिससो सेंग्राफोर दा बाजैनि संनायबो हा हिन्जावखौ संनो रोंगोना रोङा बेखौबो ट्राइ खालामबावनांगोन खारं बिबार बायना लाबोगोन र' गोखा संना जाहोनो हागोन आङो नायगोन निरामिसखौ माबायदि सङो दा सेंग्राफोरा होनो जानाय लोंनायनि ब्लग लाबोलै आदा बाजैजों ना संनाय जानायनिबो ब्लग एसेबां दखना नांगोन बिबारा आं हराखै माथो बिबारखौ अके जेबो नङा दे बिबारबो दोनबावलायदो मालाय हाय 500-600 नि मास मोनसेयाव गांब्रै गांथाम नांगौ जायो बिसोरनो खमसे खम गैथाराबाबो बेयाव जानाय मा दं थाइजौबो दं माथो थाइजौ जानि हिन्जावा बहा खारखो आंना हा बाजैखौ देखायनायदोंमोन आं नोंसोरनो बाजैया बिजिथार भिडिअ'आवनो ओंखारनो सोलाबला गाबोननिफ्राय बाजैखौ लागातार गाबोननिफ्राय दे सेंग्राफोर इमान खस्थ'यै थादो सिलिं फेनबो गैबावा टेबोल फेन फिसाजों थादो रावबो गैया सोर मावना होनो बाजैनो बिसारा हारसिं रावबो मदद खालामग्रा गैया हा बहुत खामानि दङ बाजैनि रंनि गोलोमजोब्बाय आङो हाबनाय लोगो लोगो सिलिं फेन बायनानै सिलिं फेन आलायना होनांगोन इनभार्टार गैबावा बोरै थादो बेस्राया हारसिं गासैबो बुस्थुखौ आं लायनानै फिटिं खालामनानै गालांजोबनांसिगोन दा जों बहा थांगोन आङो दा थांगोन पटा दैमायाव साया सिङाव जिरायनानै थाहैनोसै आं उपाय गैला सेंग्राफोर पटा दैमायाव साया सिङाव जिरायनानै थाहैनो आं बाजैनि रुमाव थानानै नङा
बेनिफ्राय बेलासे सिमला, बेनिफ्राय बेलासे सिमलायाव फुटबल गेलेनोसै सेंग्राफोरदो। लेपटप दोननोबो जायगा गैला। लेपटप जे लेपटपखौनो रोङो ना रोङा, टाइपिं खालामनो रोङो ना रोङा? रोंजोबगो बाजिया, टाइपिं खालामनोबो रोंजोबगो। बिजाबानो गोजा, नोंखौ नायगोनलै आं र' गथ'फोरखौ बुजायनो हागोन ना हाया। बेफोर बिजाबखौ फरायजोबो माने बाजिया। नायथारगोन बे बाराव सेंग्राफोर। कलेजनि गथ'फोरखौ माबायदि फोरोंनानै माबायदि बुजायो नेक्स्ट भिडिअआव, नेक्स्ट भिडिअ नायथारगोन आं। बाजैनियाव जायखिजाया बिजाब लागोन आं, माखौ फोरोंनानै माखौ बुजायो कलेजनि गथ'फोरखौ, बाजैया माबायदि बुजायो। बे इउटुबनि गेजेरजोंनो सोरबाया नट्स बानायनो हागोन माने, आं सोंथारगोन। बेफोरथ' खन्थाइ गोजा, बेफोर खन्थाइखौ माबायदि बुजायो बाजैया, रोंगोन ना रोङा बुजायनो खन्थाइफोरखौ, नायथारगोन। मानो होनोब्ला जोंबो कलेज फरायदोंमोन ना, सोरबा सोरबा कलेजाव सिगां जों फरायदोंमोन, जोंबो सोरनिबाथ' बाजैनि भइसआ बेसेबां गोसा थाङो बेखौबो नायनांगोन। स्रां स्रां बुजायना होनो हागोन ना गथ'फोरखौ, ना ओरैनो हारसिं खोनायै बुजायना होयो ना? बहुद नायनो गोनां दङ। मानो होनब्ला गथ'फोरखौ मोजां खालामनांगोन। ओरै कलेजाव थांलाय फैलायबा जानाय नङाना। कलेजनि स्टुडेन्टफोरखौ मोजां खालामथारनांगोन। बेखौ थन्ना होनसै आं, गाज्रि जागोन। बाजै गैयालै, बाजैया खारदो बबावबा, हिनजावा गैया। अयथासार बिजि हिनजावा, थानो सोलाबा। मा खालामगोन, दखनाखौ दखानसैबाय आं। बे जाबाय बाजैनि रुम। माने मान दामि दामि दखना नै, हाबायाव गाननोबो बिदि दखना बायनो गोनां जाबावलायोमोन। जा एलबामाव गानसिगोन बेखौ, एलबामाव गानसिगोन। बायनाय खामानि होबाय एलबामाव मा ख्राम ख्रामसो दस' दखनाया, गाननो मोजां जागोन नामा? ख्राम ख्राम माथो, स्रेम स्रेम होनलायनाय। 18,000 फाग्ला नालै, गांसे दखनाखौ 18,000 होनना बायनाया। थैद, मा मोनो मा मोनामोनलाय 18,000 नङा सेंग्राफोर? 18,000 भाइ दखना गांसेया। थन्नायाबो जायासैलै, दा रायजासिगोनसो बे हिनजावफोरनि खामानि ना जाद'? सिनावनो जादो दस'। सिमलायाव बल गेलेनो थांगोनलै सेंग्राफोर दा, ओरैनो थास्लायस्लाय। बोरैबा फिसासो थन्ना हरदोंमोनलै, जायाबा दोखो रायजागोन दा फैनानै। हिनजावफोरनि बुस्थु गिलायलाङो दांनो देखायनोबो। हाथसैलै, दा देखायसिगोन आं भिडिअ बानायदोंमोन होनना। आदसा सेंग्राफोर, बाबा नै हैद जालालै। दायो सेंग्राफोर सिमलायाव जा बल गेलेनो थांगोन। अब्ला गाबोननिफ्राय लागातार बाजैखौ देखायगोन आङो। गोबां भिडिअ बानायनो दं बाजैजों। अब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।